जेनेखि प्रग्राम जागोन 5 तारिखआव प्रग्रामा 5 तारिख प्रग्रामाव जाहाथे साक्सेसफुल जायो नोंथांमोनहाबो आर'ज गाबबाय था जाहाथे जेनाखि जोंनि थांखिखौ जों जाहाथे सानसे समाव जों जाफुंहोनो हानायफोरबायदि जोंना बेल' बड'लेण्ड जागौ माने जोंहा मालाबाबो बड'लेण्ड रायजोआव जोंहा सान्तिखौ जों मोननाय नङा एकमात्र बेल' दा बेनिखायनो दिनै स्टार्ट जागोन जार्निया जोंना जों 2 तारिखआव सहैगोन 3-4 तारिखआ जों होजोंनो थागोन 5 तारिखआव जोंना प्रग्रामा जागोन जानो हागौ 5 तारिख बेलासि नङाबा 6 तारिखआव रिटार्न जागोन जोंना ट्रेना दंनिफ्राय 6:30आव ट्रेना आसा खालामो बयबो मोजाङैनो मोजां सहैजागोन अल द बेस्ट औ हो हो दे हो जोंनो मोनथामसोल' होनदो दि औ जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय जय बड'लेण्डनि जय जय बड'लेण्डनि जय